खुलुमबाय आं फैलाव बसुमतारी दा नोंथांमोना नुगासिनो जोंनि आबाद इउटिउब चेनेलाव आरो आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे चेनेलाव गोजोनै बरायनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे भिडिअआ जागोन गामियाव जे जाफ्लेबाय थानाय अमानि सायाव जानाय बेमार बेखौ लानानै आङो नोंथांमोननो भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। दानिल' नङा बेफोरबायदि जानाय बेमारा माने आङो बै आफ्रिकान स्वाइन फ्लुनि खोथाखौ बुङाखै। आफ्रिकान स्वाइन फ्लुनि लक्षणफ्रा माबायदि आं बेखौ मिथिया। दा जोंनि गामियाव जेनेबा गामियाव संसार जानायाव बयबो मासे मानै माथामहालागैसिम अमा फिसियो आरो बेनि सायाव जानाय सिगांनिफ्रायनो जाबोनाय बेमार जेरै आदार जाया जाया जानाय, खिनाय, एसे लाव लाव खिनाय, मोदोमा देहाया जोबोद गुदुं जायो आरो थाबैनो थैलाबायनानै थाङो आरो नैबेबायदि जानाय बेमारनि सायावसो आङो बे भिडिअखौ बानायदों। दा नोंथांमोननो शेयार खालामगोन। जायफ्रा मानि मिथियाखै बेफोरबायदि जायोब्ला माब्रै रैखा खालामगोन, माब्रै फोथांना लाखिगोन, जायफ्रा मानि बेखौ मिथियाखै बेफोरनि थाखाय जागोन दिनैनि भिडिअआ। नोंथांमोनहा भिडिअखौ हेल्पफुल जागोन बायदि मोनदोंब्ला जोबजासे नायलांदो अननानै। आरो जायफ्रा मिथिखायो रोंखायो गावबागाव फिनाय अमाखौ बेमार जायोब्ला रैखा खालामनो जायफ्रा एक्सपिरियेन्स दंखायो बेफोरहा नायाब्लाबो जागोन। आरो बुंखायो जायफ्रा मानि गोबां कुवान्टिटियाव अमाखौ फार्मिं खालामदों बैफोरनि थाखाय नङा। जायफ्रा मानि बिदि गिदिर फार्म खालामोब्ला गोरोंखाफ्रासो बानायखायो नालाय। दा जायफ्रा मानि गामियाव फार्मिं खालामगासिनो बा मासे मानै गोदोनिफ्रायनो सोलिबोगासिनो आरो बेमार आजार जायोब्ला रैखा खालामनानै लाखिनो हाया, मोजां मुलाम्फायाव फाननानै लानो हाया, जायफोरनि थाखायसो आं बे भिडिअखौ शेयार खालामनो नागिरदों आरो। दा नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दा आंनि सायावबो गोबां बेमार जाबोदों, जोंहानि फिनाय अमानि सायावबो सिगां समावबो गोबां खहा जाबोदों। नाथाय दा आङो मिथिबाय मा मेडिसिन बाहायोब्ला, मा खालामोब्ला, मा होयोब्ला रैखा खालामनो हायो आं दा मिथिबाय। बेफोरबायदि बेमारा मालाबा फिसा गोरलै गोनांनावबो जायो, मालाबा बे आदार जाहांनाय अमा गोरलैफोरनावबो जायो आरो गिदिरफोरनावबो जायो आरो। दा बेफोरबायदि जायोब्ला अक्सि टेट्रासाइक्लिन आरो डेक्सनाखौ प्लास खालामनानै होदेरबानो मोजां जानायखौ आं रिजाल्टखौ मोनबोगासिनो आरो। दा बिनि दसफोरा जाहैबाय अमा गोरलैब्ला, अमा जेलानाखि आदार जाबाय बे समावनो बेमारा जायोबा आरोखि, आदार जाहांनाय समावनो बेमारा जायोब्ला डेक्सनाखौ 0.5 ml प्लास अक्सि टेट्रासाइक्लिन 1.5 ml दिनाव खेनसे सानथाम होयोब्लानो जायो। आरो अमा गिदिरफोरनाव जायोब्ला डेक्सना 2 ml, बेयाव 2 ml ल' थाखायो डेक्सना, बेजों प्लास अक्सि टेट्रासाइक्लिन हाइड्र'क्लराइड बेखौ 2 ml मोननैजों प्लास खालामनानै दिनाव खेनसे सानथाम इन्जेक्सन खालामबानो नोंथांमोनाबो मोजां रिजाल्टखौ मोनगोन आं आसा खालामो आरो। जेरै आंनावबो मोजां रिजाल्ट होदों बे हिसाबै आं बुंबाय। दा नोंथांमोना बे बाहायनायदो माबायदि जायो बेखौ मोनगोन बहा नोंथांमोना साननो हागौ। बेखौ मानसिनि फार्मासियाव मोनो, डेक्सना होननानै बिबानो मोनो। बेखौथ' भेटेनारियावबो मोनो, भेटेनारि फार्मासियावनो मोनो बेखौ। आरो मानसिनि फार्मासिफ्राबो आजिखालि लाफासै। नोंथांनि खाथियाव मानसिनि फार्मासि दंब्ला बेयावनो थांनानै बिहैबानो जाबाय। अनलि बे अक्सि टेट्रासाइक्लिनखौल' होनायाव आं मोजां रिजाल्ट मोनाखैमोन। जेला आङो फार्मासियाव अमा बेमार जादों, आदार जायाखै, लोमजादों दां, देहा गुदुं जायो, खिनायबो एसे जादों होननानै बियोब्ला खालि अक्सि टेट्रासाइक्लिनल' हरनो नागिरो, टेब्लेट हरनो नागिरो थरनैसो, मोनसे पेरासटामल, मोनसे अक्सि टेट्रासाइक्लिन टेब्लेट थायो बेखौनो हरो आरो। ओमफ्राय बेजों हामथाराखैबा नैबेखौ इन्जेक्सन थुहैदो होननानै बेखौ हरनाय जायो आरो। अब्लाबो बिसोरजों जेबो मोजां रिजाल्ट मोननो हायैलाय आङो नैबे डेक्सनाखौ होदेरनाय जादों आरो। दा डेक्सनाखौ होदेरनाय लोगो लोगो मोजां रिजाल्ट मोननाय जादों। बेखायनो आङो दा
नोंथांमोननोबो आं मोजां रिजाल्ट मोनबाय हिसाबै मोजां प्रुफ मोनबाय हिसाबै आं दा नोंथांमोननोबो बे भिडिअखौ शेयार खालामनो लादों। दा नोंथांमोना बाहायनायदो माबायदि रिजाल्ट मोनो आरो मोजां रिजाल्ट मोनदोंबा आंनि बे भिडिअनि गेजेरजोंनो कमेन्टखौ हरफिनबानो जाबाय, मोजांबा मोजां आरो जायाखैबा जायाखै। आसा खालामो दिनैनि बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो मदद मोनदों जानांगौ। भिडिअखौ हेल्पफुल मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। गोजोन्थों।